जिहेथु नोंथांमोनाबो नुखादों जोंनि बर' राजा बिथांमोनाबो नुदों आरो लोगोसे बुहुमनाङैनो थामहिनबा जोंनि भारतआवनो बे मैयानि जि जाथाय नङा होमबा बियो गोसारदों आरो बे मैयानि जाथायखौ स्पेसियेलि जुदि बुंनो थाङोब्ला थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला माखासे सुबुंफोरा माखासे जोंनि बर' मानसिफोरानो क्रिटिसाइज खालामबाय थादों सोरबा पलिटिकेल पार्टिजों जड़ित दङ सोरबा अर्गानाइजेसनजों जड़ित दङ क्लियारलि जों बुंनो सानो दि मैयानि जेरैबायदि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया ट्राइबेल जि इयुथ हिसाबै जों सोमावसारदों आरो सोमावसारनायनि गेजेरजों मैयायो जोंनि बिबेक आबेगा जिहेतु जोंनि बिबेक आबेगा जोबोद दुखु मोनदों नङा होमबा आरो बेजों लोगोसे मैयानि जि जानांगौमोन जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायासै माबा मोनसे जेनेब्ला हमनानै ला बुख्रुब सुख्रुब बेयावहाय माबा मोनसे थासारिया सोमजिबाय जायखिजाया जोङो जोंनिफ्राय बे मोनसे थांखिखौनो जों क्लियारलि जों लाखिबाय थादों ट्राइबेल इयुथ हिसाबै जों बेखौनो जोङो रोखा फोरमायबाय थादों जि जोंनि राजनितिक दैदेनगिरिफोरा मानो थाखाय खुगासिया दिनैसिमबो नङा होमबा गावसोरनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना मानो खुगासिया जोंनि गेजेराव मानो जे 6टा जनजातिखौ एसटि होनायनि जि हेंथायै मानो बिथांमोना बाथ्रा बुङा दिनै सोर फैयो बाथ्रा बुंनो दिनै स्टुडेन्ट बिथांमोना गावनि फरायनायखौ गारनानै गावनि एग्जामनि डिउटिफोरखौ गारनानै बिथांमोना एग्जाम थासेयावबो फरायनायफोरखौ गारनानै बिथांमोना नुजाफैदों मानि थाखाय नुजाफैदों जातिनि सार्थनि थाखाय नुजाफैदों आरो बेबायदि जातिनि सार्थआव नुजाफैनायखौबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा सोंखारिबावदों सोरबा सोरबा क्रिटिसाइज खालामदों बेबायदि जानाङामोन बेबायदि जानांगौमोन बिथांमोना मानो फैया बिग्रायनो थाखाय बिथांमोनाबो फैनांगोन गामि गामि बिग्रायनायखौ बिथांमोनाबो जुरिनांगोन मानो होननानै बुङोब्ला बेयाव फरायसायाल' जि सोमावसारबा बेयाव जानाय नङा बिथांमोना सानदों नामा जायफोरा गामिफोराव थानानै जिरायदों जायफोरा ससियेल मिडियायाव कन्ट्रभारसि बिथांमोना खालामबाय थादों बिथांमोना सानदों नामा अलखदा फैया नङा फैगोन एसटि होनाय लोगो लोगोनो गासैनियावबो अलखदा फैगोन बे अलखद समाव नैबे समाव जुदि सानाब्ला माब्ला सानगोन नैबे समाव जुदि जांख्रिखाङाब्ला माब्ला जांख्रिखांगोन बे बाथ्राखौथ' साननांगौ ना बेफोरबायदिखौ सानालासिनो कन्ट्रभार्सियेल माबा माबि जुदि खालामबाय थायोब्ला फरायसाफोरा दि सोमावसारनो ओंखारदों सोमावसारनायखौ बिथांमोना थुलुंगासो होनांगौ आरो बिथांमोना मानो कन्ट्रभार्सियेल बाथ्रा बुंबाय थादों जोङो ना सोरबा पलिटिकेल पार्टिजों जोङो माबा मोनसे रिलेसन दङ ना सोरबा जोंखौ थुनज्लायदों बेयाव जों क्लियारलि जों बुंनो सानो ट्राइबेलनि जेसां इयुथफोर दङ बेयाव ट्राइबेलनि जेसां लाइमोनफोर दङ सोरबा बिपिएफ फेमिलिनिफ्रायनो जा सोरबा इउपिपिएल फेमिलिनिफ्रायनो जा सोरबा बिजेपि फेमिलिनिफ्रायनो जा जायफोर इयुथ दङ ट्राइबेल इयुथफोरा फैनानै बिथांमोना बिग्रायदों जोंबो बिग्रायदों जयैनो जोङो बिग्रायदों बे बिग्रायनायाव पलिटिकेल एलिगेसनखौ लाबोनानै मा फोरमायनो सानदों बिथांमोना थोंजोङै जों बुंदों जायफोरा बिटिसिखौ दैदेनबाय थादों जायफोरा मन्त्रि एमएलए जायफोर एमसिएलए बिथांमोना फंसेबो राव बिथांमोना बुङाखै दिनै जोंनि गेजेराव जोङो नुयो जि बिटिसिनि गाहाय जि मावफुं सोद्रोमा सार बिथां हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोङो एनअसि हरनायनि बाथ्राखौ जों खोनादों बेखौबो जों बुंदों एनअसिखौ मानि थाखाय हरदों एनअसिखौ हराबा जागौमोन होननानै नङा होमबा एनअसिखौ हरामब्ला जोंहा जेबो प्रब्लेम गैयामोन आरो बिनि बाथ्रा एसटिनि हेंथायै मानि थाखाय बाथ्रा बुङाखै दिनै जों नुयो जि एमएलएफोर दङ केबिनेट मिनिस्टारफोर दङ जेरैबायदि हमनानै ला उरखावग्रा सार बिथाङाबो दङ दिनै मानो थाखाय बाथ्रा बुङा नङा होमबा बिथांमोनाथ' बाथ्रा बुंनांगौ दिनै जोङो नुयो बर'नि ट्राइबेल सासे बर'नि जोंहा गागि सासे दैदेनगिरि थामहिनबा एमएलए आरो बेजों लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि जोंहा स्पिकार सार बिथां बिस्वजित दैमारि सार बिथाङा मानो फंसे बाथ्रा बुङा बेबायदिबाथ' जानाय नङा ट्राइबेल माहारिया जोबस्रांलांगोन बर' हारिया जोबस्रांलांगोन नेवसिजागोन गादबजागोन बेखौ साननांगौ एसे दा बिनिखायनो जों फोरमायदों लाइमोन हिसाबै फरायसा हिसाबै जों फोरमायदों राजनितिकआ फार्स्ट माब्लाबो जानो हाया जातिया फार्स्ट बिनि उनावसो जोंहा राजनितिया फैगोन बिनिखायनो जातिखौ फार्स्ट सानग्रो बिनि उनाव राजनितिखौ खालाम बेखौ जों सानो बेयाव जोङो पलिटिकेल जेबो जोंहा एजेन्डा गैया जोंनि सोमावसारनाया बेनो दि एसटिआ मोनद' हारिनो जि एसटि होनाय बेयो थाबैनो बन्द' जानांगौ आरो जोंनि जि बर'नि मान मर्यादा ट्राइबेलनि जि मान मर्यादा बियो जाहाथे थानांगौ बेखौनो जों रोखा फोरमायदों आरो आं मोनसे फोरमायबावनो लुबैदों दङ इन्टेलेक्सुयेल दङ समाज दैदेनगिरिफोर दङ जोंहा बिथांमोना मानि थाखाय ओंखारबोआखै बिथांमोनाबो सोमावसारनांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै नैबे थासारियाव जुदि सोमावसाराबा एसटि होखांनायनि उनाव सोमावसारोब्ला मा फिथाइखौ मोनगोन बेनिखायनो फरायसाफोरखौबो बिथांमोना थुलुंगा होनांगोन सापर्ट होनांगोन आरो माखासे राजनिति दैदेनगिरिफोरा बुंदों आरो माखासे बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय केस होनाय मोनसे नुदों बेफोरबायदि जाथाया जानो नाङा स्टुडेन्टखौ केस होनाय माने बिटिसिआव बिनिख्रुइ मैया जि जादों बिनिख्रुइ लाख लाख स्टुडेन्ट ट्राइबेल स्टुडेन्टफोरा फैनानै बिग्रायनाय बेखौ मोनथिना लानाया मोजां मानो होननानै बुङोब्ला बे बिग्रायनाया एसेबां इजि बिग्रायनाय नङा जोंनि थामोनथा रैखाथि जेनेरेसन फिउचारनि थाखाय बिग्रायनाय बे आइ आफानि थाखाय बियो बिग्रायनाय बियो जोंनि बर' हारिनि जातिनि थाखाय बियो बिग्रायनाय बे बिग्रायनाया गावनि पलिटिकेल लाबा माबा माबिनि थाखाय बे बिग्रायनाय नङा खुनु दिन बियो जानो हाया सोरबा पलिटिकेल लिडारा जुदि लोब्बा दङब्ला
बबेबा मोनसे एसटि होनायाव बिथांमोना साबधान जाना थानाया मोजां। मानो होननानै बुङोबा हारिखौ अलखदाव जुदि लाङोब्ला लाइमोना बिथांमोनखौ माब्लाबो एगारनाय नङा, बेखौ मोनथिना लानाया मोजां। आरो बेजोंनो लोगोसे विन्टार सेसनाव जोंहा पार्लियामेन्टआव जि जोंहा पार्लियामेन्ट जिहेतु जागोन, बेवहाय जोंनिफ्राय सानै एमपि दङ। बिथांमोना गोख्रों रावै बिथांमोना डिबेट खालामनांगोन आरो बिथांमोना बेवहाय जोंनि जि लाइमोनफोरनि ट्राइबेलफोरनि भइसखौ बिथांमोना बेवहाय लानांगोन। सिरि सिरि फैयोब्ला बेयाव जानाय नङा। लाइमोनफोरा नेनानै दङ बिथांमोनाबो मा भइस होयो। जोंनिफ्राय जोङो फोरमायदों बिथांमोना जोंनि ट्राइबेल माहारिनि ट्राइबेल जातिनि बर' हारिनि सार्थखौ लानानै बिथाङा मोनद' हारिनि एगेन्स्टआव बिथांमोना बाथ्रा बुंनांगोन पार्लियामेन्टआव, बेखौ जों रोखा फोरमायदों। आरो बिनि गेजेरजों दिनैनि जि नोंथांमोना नुबोदों जोंनि सोमावसारनाया 27 नभेम्बरनिफ्राय जोङो जि एसटिनि बिरुद्धे आसाम गभर्नमेन्टनि बिरुद्धे जों फरायसा हिसाबै जों सोमावसारदों। बेयाव जोङो नट अनलि जोङो इउनिभार्सिटिनिल' नङा, बिभिन्न ट्राइबेल स्टुडेन्ट एफिलिएटेड कलेजफोर दङ, बिथांमोनाबो बिग्रायबायनो थादों। आरो बिग्रायनाया ओरैबायदि जागोन नोंथांमोना नुगोन। आरो बेजों लोगोसे आसाम एसेम्ब्लियावबो जोङो बिग्रायनो गोनां जों बायध'था जागोन। आरो जन्तर मन्तराव थांनानैबो जों बिग्रायनो गोनां जों बायध'था जागोन। बेखिनि खामानिखौ जों मावगोन। माब्लाबो जों हारिखौ अलखदाव जों थांनो होआ। आरो बिनिखायनो बुंदों जातिया फार्स्ट आरो राजनितिकआ सेकेन्ड। आरो बिनिखायनो जोंनि जि बिग्रायनायखौ रायजो राजा नोंथांमोना अनसाय आरो नोंथांमोनाबो ओंखारबो। नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम। आरो बेजोंनो लोगोसे आं फोरमायनो सानगोन जोंनि बर' हारियाव जोंनि बर'नि बे जायगायाव गोसोम जोमैया साग्लोबनो बारा सम गैला। एसे जाखां एसे सानखां, जायफोरा जोंखौ सोंखारिदों, जायफोरा बुंदों एसे सानखां, फिउचारखौ नाय। नोंथांमोना नुगोन रोखायै जे जोंनि बर' हारिया मासिम लेभेलाव थांनो थाखाय जि नेनानै दङ आरो मासिम लेभेलाव जोंनि बर' हारिया उनफिनलांगोन। दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन बिग्रायनायखौ जोङो बिग्रायबाय थागोन। नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालाम। आरो पलिटिकेलनि जायफोर लिडारफोर नोंथांमोना जोंखौ समालोचना खालामनायखौ बन्द' खालाम। मानो होननानै बुङोब्ला जों बर' हारिनि थाखाय जों बिग्रायदों, जोंनि थामोनथानि थाखाय बिग्रायदों, जोंनि रैखाथिनि थाखाय बिग्रायदों। बेयाव सोरबा पलिटिकेल लिडारनि थाखाय जों बिग्रायाखै। नोंथांमोना गादिनि थाखाय नोंथांमोना भइस होआ जानो हागौ। लाइमोन हिसाबै जोङो भइस होगोन। जोंहा गिनाय जेबो गैया। जोङो जातिनि थाखाय जों भइस होदों। जोङो सोरबा थाखा फैसा लानानै उमुक जोंनि सार्थनि थाखाय जों बेबायदि बिग्रायाखै। मोन्थायनि थाखाय बिग्रायदों, रैखाथिनि थाखाय बिग्रायदों, थामोनथानि थाखाय बिग्रायदों, बर' हारिनि थाखाय बिग्रायदों। आरो मोनसे बाथ्राखौ आं फोरमायनो लुगैगोन, जोंनि बिग्रायारिखौ सोरबा जुदि आखाइ होयोब्ला, जोंनि बिग्रायारिखौ सोरबा जुदि एफआइआर होनानै जुदि बेबायदि केस जुदि होनो सानदोंब्ला गोजानाव था बेनिफ्राय। मानो होननानै बुङोब्ला बिग्रायनाया ओरैबायदि जागोन। मानो होननानै बुङोब्ला थैया जाखांदों, गासैनियाबो दुखु मोनदों, बिबेक आबेग गावस्रादों। बेनिखायनो जाहाथे बयबो जाहाथे गोजानाव थायो, आं बेखौ खावलायबाय। मानो होननानै बुङोबा जोंखौ सापर्टसो खालामनांगौ। नोंथांमोना बेबायदि बेरेखा जुदि खामानि मावबाय थायोब्ला मा जागोन हारिया, मा जागोन बेखौ साननांगोन नोंथांमोना। बेनिखायनो गुरै खावलायदों जोङो जोंनि थामोनथाय रैखाथिखौ जोङो लाखिनो थाखाय जोङो फरायसा हिसाबै जों बिग्रायदों। बेखौ बिग्रायनायखौ रिसपेक्ट हो आरो नोंथांमोनाबो फै। आरो जोबथारनायाव आं खावलायनो लुगैदों जोंनि फरायसा स्टुडेन्ट बिथांमोनखौ, बिग्रायारि बिथांमोनखौ जेबो दुखु खैफोदाव लांनो मोननाय नङा। आरो जेबो रोखोमनि जि एलिगेसन खालामनानै सोरखौबा फान्दायनो मोननाय नङा। बिनिफ्राय गोजानाव था। नङाब्ला बिथांमोननि एगेन्स्टआव लाख लाख स्टुडेन्टआ बिग्रायनो थाखाय थियारि। आरो मोनसे बाथ्राखौ आं फोरमायनो सानगोन, जोंनि एरियायाव जोङो गासै ट्राइबेल स्टुडेन्टफोरा जोंखौ खावलायबाय थादों। बेयाव more than 50,000 स्टुडेन्टफोरा गेदारिं जानानै बिग्रायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। नोंथांमोना मोजाङै साननानै नाय, हारिनि बाथ्राखौ साननानै नाय। सोरबा राजनितिनि थाखाय जुदि जोंनि हारिखौ अलखदाव जुदि लांनो नागिरदोंब्ला बर' हारिया नागारनाय नङा, ट्राइबेल माहारिया नागारनाय नङा, लाइमोना नागारनाय नङा। नोंथांमोना पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय जुदि सानदोंब्ला गोजानाव था आरो हारिनि थाखाय बाथ्रा बुं आरो हारिखौ नोंथांमोना फोथांना लाखि। बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों।